जे बाबा गरियानि कगनि मते जों तिनि खुलायै दङ हाखवा जेदा अरन থেকে 1 কিলোমিটার জায়গা थाङो दैबुफ्रा दङ खायसा अ जायगानि থেকে अ पिकजक थांनानै 1 किलोमिटार थाङै गुफां खायसा कतमा गरबेक दङ तलाव बिनि गोथिराव मानानो थाङो कुtai khai kufu gamsa khai kufu be khai ksak ruko to kanja kita ri kupur sampai kupur tunjak haji na Baik, sini korban press club ni media ramah. Je Baba Goria je samane ada mission nuka. Eka abana je bufang kaisat kuabjak tongi sa bufang kotrama tongi sa go. Eka tui prabo tongi sa paskang tui prato go. Maka je ara ronesh nima ara se. Jeng समस्त तापम ना क्लियर को कुछ संकट नहीं पाएगा जब पास में होते लास्ट भी तो जब मतलब सेंस नहीं पाएगा जो तो पाराने आपसी ने बहुत बहुत तो जंग नहीं का कोनो मात्रा में या गुरु cái nào giờ tôi complain này phải ra complete stress jeng नहीं पाएगा हम करो पे कुने पाएगा आरानो yang baik tisha जो बत पूरा नीति जा पे के दे देगा तब गुरु मानिया पहिलानो चिनी त्रिपुरी खरां मिडिया रंमा बेलाय केनो हामाय मारगो तमानि इंग्लाय जों तिनि गर फाइमानि कारण एकटा उद्देश्य दंगो जों एकटा न्यूज नुखा भाइराल खालागे जिनि बाबा गरिया इंगे जों न्यूज भाइराल नुखा कायहा अम जे न्यूज नुमानि मते जों ब सागो बिरमणि त्रिपुरानि मां गुथै हा कोखलागि कलाय थुइनाय ब कुनो अजगा गक्रै ब अरनि 1 किलोमिटारनि तलागो कायसा बुफां हाकवागै कलायजाक दंगो हिसागो अबनि परे इनके बो ए बिसिंगो हाबजाक बो अबना खुरि नायखलाय मानजानाय सागो इनके जों ताबो तिनि जों पारानि जे प्रतिभा तंनाय राव इनके जे बिस्कांचिनि एलाकानि ब्रक तंनाय राव जों वानसुक लागे जों सालागे जों मिलि लागे तिनि गो ए बिनि मांक थैनो जों आबार इर फबजाक जा हिंगे जे बाबा गरियानि कगनि मते जों ओरा तिनि खुलागे दंगो अबनि बिसिंगो जों ताबो ए तिनि कुवाइफांनि बो फाइजाक जिनि ताकुराव जोंनो सुबानानि बागै इनके जिनि पारानि जे कायराम पारानि चिनि ताकुराव इनके चिनि जे करबक प्रेस क्लब नि मीडिया रखबो चिनि लगे दंगो अबनि बागै जों जत मिलि लागे ताबो खाय दंगो अबनि बागै जों आरो ताबो जे वान शॉट दंगो अ मा तलागा दंगो हिंगे जों दंगो जों किन्तु अब जोंबो शिशु गिया गांख्लायो दंगो हिंसे जों बखा जोंयै दंगो बाट चिनि बाबा गरियासे जों अब सिगो बो सामनि मतेसे जों अरा खुरि दंगो किन्तु जों मानाय माया कनसिबल ताबो जों ग्रै जों सामयाखौ अबनि बागै बेले बेले खामबाय असुनो cái giờ tao khomni bisingte mang thele ma mangkha tabo mang thuyto जों मानाय माया जों ताबो सियाखौ किन्तु ताबो सुजरा जों नायदे जों गोबां मा खुबै दङ ताबो जत जों गदाल दा तबै लागे अम असुके जे वातैनि दारेगे कसौगै फेमानि दारेगे असुके जाम ताबो म जों अबना दाबाय रुवाबाय खुलागे ताबो अलरेडी 90% complete उनखा सामं अलरेडी आरो बेसि क्रेका अलरेडी आरो 10% अफसे सामं तोसिगसिनि के जे बुफां जे दुसा जे यारं तंनाय अब सोनि खुपायके सामं कमप्लीट तंनाय
अरा परसे जों तंनाय करे जों सिनाय अबनि बागै जों बाबा गरिया जे सामनि मते जों दाबो नायि दङ असों Nini wan sumala bobo hai. Oro manai de. ani wan suma हिंक्लाय जों जे आं ता wan sumani मते खाय बखा जोंगो जे बिनि जे सामानि मते खाय जों बिश्वास खालायगो अरा मानाय हिंगे किन्तु जों कन्फर्म साइमिया दावबो Nini sinimo. ani सिनं मुंके रामचन्द्र त्रिपुरा Kami. गामि हिंखाय कायरामबारिनि आं बिनि आयं साख्लायो Ambai.